गुड मर्निं सनाफोरनै बेरे फुंजानि फासि सायनो ओंखारदों मादैया दैया देरजोबलायबाय नै आंना नावा नै जावलायबाय आंना नावा नै फासि सायनोसै लोगोफोर फासि फिसाखौ आरो सायबावनोसै मोनसेखौ साखांबाय एबार फासि फिसाखौ लागायनोसै ना गोरलै नांग्राखौ लोगोफोर नै ना नायनोसैलाय मादै जासुलिया दैया नै मासे मोनबाबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन मासेबाबो मानैबाबो नाया मा नांदों नाथ' मा नांनो ना फिथिख्रि देग्लाय नायानो गैया जेबो ना नांखायाखै बे होमबाबो बाथोन जानो नायनोसै नै आंना नावा लाखाबाय नै ना नायनो मोना मोना नायनोसै नांदोंना नाङाखै आयु फासिया नै जिनायसो थांनाय बोसोरनिसो ना वाव नै नांदों नै लोगोफोर बेलाय गावनानै थानांदों र' खेबग्राबो गैयालै हारसिंसो मबाइला गलां माबाबाथाय दैयाव गबाथाय सेसखालाय सयथि बोरायजों बुथारजागोन देखो लग गया रे भाई नै नाया हरैनिफ्राय नायबोबायना देखायबाय थानो रोङासै दोननाखौ नै मासेबाव खस्थ'थारलै हारसिंबाथाय वाव नै ना मलहा नै ना मलहा नांदों नै मासेबाव मेरला बाहायाबानो मोनजायो sonapwr नै मासेबाव देखो मारै जाखोथाय भिडिअ खेबनायफ्रा मोजां जायासै मासेबाव आय बाब्राबलायदोंसो साला आखाइ थाइसेम बख'नो रोंखागौलै एक्सपार्टखा मादै जासुलिया गोरोंजोबथार गासिखौबो मासेबाव
हाग्रा सायाव होनाय नालाय हाग्राजों बाहाय आंना सिन्था गैया दै रानबा सानानै गुरना मोनजायो देरबा साना मोनजायो माव गैला जोब्बाय बेसेबां मोनबाय sonapwr मादैया नै iya जरे iya solo ओरैथ' लागाव नाव जालांबाय आंना दैया हमनां चलो लागाव सिउ बारनाय फागुननि सावलियाव बारनिसो बायांगि नङाजे लोगोफोर नै नाखौ सायखानोसै नै नास्राय गोरि नांदों मालाय बोराया थांग्रोबाय थाब सायनानै मानै एवजानानै 12 माबा थांगोनसै आं अखायाबो दासो नागारबाय जि आलसिया जाबाय बे दाउ माखासे ओंखाम मोनजादावनानै बाहेराव जेबो जाहैला एलाय बे हमनानै जाजानो लुगैदों दा नास्राय गोरि नांलायलायदों दिनैसो फार्स्ट टाइम ना सादों लोगोफोर नालाय फिथिख्रिया थारखा आयै गलायलायबायसो लोगो नै हो दाखायानो लिमोनजोबो नै ना फिथिख्रिया थारखा मैथाजों जब्ब' होदो जादो आंना खालि बिदिल' लुबैयो लोगोफोर नाया सायखांबाय जेबो ना गैया बिदिनो खावै थेफानै बिदि गोरलै फिथिख्रि खावै थेफानांदों मासे मानै दं नाया नाखौबो जाब्बा जुब्बा सायोलै मालाय बादि साइस बरहा सायो जोङो लोगोफोर आंहा नै ओंखाम जानोसैलाय नै एम्फौ ग्रेभि एवदों ओमफ्राय दहायनि ना बोखांनायखौ बाथोन देबाय आं ओंख्रि संलायासै ओमफ्राय नैबे सबायजों नाथुरजों जानोसै लोगोफोर नै sonapwr आंथ' प्लेटाव दोननो मोजां मोना बाथोनखौबो बाव लालायबाय बेखौबो एम्फौखौबो लानोसै बेसेबांबा गोबावनि उनाव फांखाया सेसे होनसै गरमथार आं जि मेंबाय sonapwr जानोसै आङो थबनो सबायखौबो आङो थाव होआखै ओरैनो खारैजों रुबाय खारैजों रुनानै ओमफ्राय नाथुरखौ होसनबाय गोदो आइ संनाय बादि मोनजालायदों गोथावथार sonapwr नाथुरजों सबायजों नाथुर रुनाय बोरायजों गालांजाबाय आं हाखु दाखुथारसै थांनांसिगौ टाइमा जाबाय दैयाव ओंखारबा जि मेङो मुथायाव दै हाबोना जि गिलिर जायो जि मेङो बे नाखौ दा मोनासि नायनोसै बोराया आंनो अनथाव गाहा जाबावा मानै माथामल' जायो ओमफ्राय फिसाफ्राबो जाया फवासे एम्फौखौ आं हारसिं मोनजाजोबबाय ना बाथोना जि गोथाव जाखादों बानलु गोरानजों
लासुसुसोहाय लोगोफोर नाखौनो साबाबो मोना दस्रा बोसोराव जे गुदुङानो बुंजोबा दखानाव थांनांगौ नालाय आंहा समाय दखानाव थांनायनि सिगां भिडिअ फोजोबनानै थांनांगौ उफाय गैया आरो एडिट खालामबावदो दसेनो आंना एडिट खालामनाया जाना जायाथाय सनाफोर आं मोफ्लाम मोफ्लिम दसेनो आं हारसिं बानायलाजोबो फाग्लासो मालायना बिराद टाइम नांगौना आं दा भिडिअ खालामबाय खालामना आरो दानो एडिट खालामबाय दानो हगारबाय आं उफाय गैया मालाबा थाल बेथाल दखानाव थाङाबा खिन्थु फ्रि जाबाय खस्थ'थारलै आंहा भिडिअ बानायनाया आरो ना बेदर नागिरनानै जायोना खिन्थु भिडिअआवल' बानाया आं ना बेदरखौ ना बेदरथ' नङा ना लायनाया बेनोखासै आंना बिराद ना लायनो मोजां मोनो आं फिसाफ्रा एम्फौ जायोमोन ना जाला देरहोलां गारहोलां गारहोबाय जानायफोरखौनो एम्फौ जानो लुगैनायानो दा गोबावखासै ओमफ्राय दा मैया गांजेमायाव थांदोंना फुङाव गांजेमा बाजाराव ओमफ्राय लाबोबाय हरसे दोनबाय लाथा खाजोब्बाय बिदिनो गोदै गोदै जा गोथाव मोनजायो बिदि लाथा खानाया आंहा लोगो सासे दं नामखारिबा बोराबगोन दा एम्फौनि भिडिअ नुनानै जिलास जालायलायगोनबा आंखौबा जि जिलास खालामहरलायो जा एम्फौ जाबा आं एम्फौ रायखस नालाय जा एम्फौ जाबा आंनो वाट्सएपआव फाथायहरलायगोन बे नुबाबो देखायलाङो नामखौ खारिला आङो नायदोंबा मिथिखागोन बे भिडिअखौ नायोबा दा